दिबाजायाव बे आंनो लोगोफोर आंबो दिनैहाय माइ खामला गायनो नागिरदों। माइ खामला गायनो लेंदोंना ओमफ्राय गायनो आंबो ओंखाम एसे जाना थांखानोसै। खयथायावबा गबोयो दा। ओमफ्राय नानियाथ' जोंहा 9थायाव थांखागोन स्कुलाव। नानिखौ थांखांनानै आंबो खामला गायनो ओंखारलांसै आरो। आं फुङावनो नै ओंखामबो संखांखाबाय आरो भिन्दि भाजा एवबाय। बानलु बाथोन देबावनोसै बेजों जानानै थांसै आंबो। भिन्दि मोखाङानो बानलु बाथोन देनाय एवगासिनो आं लोगोफोर। बानलु बाथोन एवनानै देनानै जालांसै। बाथोन थादेराबा ओंखाम खहाबाहाय बाथोन नांथारगौ एसेबाबो। पियास बाथोनखौनो देना जालांसै। हेल' गुड मर्निं सनाफोर आंनि बसुमतारी अनामिका चेनेलाव गिबियाव बयखौ बरायना लालायबाय। फैदोलाय आंनि गोदान मोनसे भिडिअ दिनै आंजों लोगोसे चेनेलाव जुदि गोदानै फैनायबा अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना गालांदो आरो बयबो लाइक कमेन्ट शेयार हरबानो जाबाय सनाफोर। थ' बिदिबा दिनैनि गोदान मोनसे भिडिअआवहाय आंजों लोगोसे थास' आथिं बायना लाबोदों नै मुथानै साइथिंगुरिनिफ्राय। साइथिंगुरि दखाननिफ्राय लाना फैदों आङो। सायनो टाइम मोनाखै दाहायफोर सायनांसिगोन। जानो लुबैनानै लाबोदां माननाया सिखारो ना मायो आंनावथ' एलार्जि जायो नालाय लोगोफोर। माइ खामला गायनो थांसै सोमजालांसै आं बेजों बानलु बाथोनजों। दायो आं ओंखामखौबो जाना लाखाबाय लोगोफोर। दायो माइ गायनो थाखाय थांनो थाखाय रेडि जाबाय नै जाखांबाय नै सनाफोर। दायो आं माइ खामला गायनो ओंखारबाय थांनोसै माइ गायनो। स्कुटिजोंसो थांलायबावगोन लामाया एसे गोजान जायो नालाय। होमबा आं थांबाय थानोसै सनाफोर माइ गायनो दायो। खामला गायग्रा लोगोफोर नुदों आं दाबो ओंखारथ'वाखै फैगासिनो दं खामला गायग्राया। खामला गायग्रा लोगोखौ नेदां माइ गायग्राया नै थाबायगासिनो दुब्लि दुब्लि दायो। आं माइ गायग्रोसैहाय सनाफोर दायो। माइ गायग्रोसै दुब्लियाव सौफैबाय जोङो गायनो थाखाय रेडि जाबाय। माइ गायखांना फैबाय लोगोफोर दायो न'आव थांगासिनो थाबायगासिनो। जा गोजानावसो गायफैदों जोङो। माइ गायखांबाय दायो थांबाय। होमबा आं दिनै भिडिअखौ एसेयाव लाखिथ'नोसै सनाफोर। बयबो सोरबा नायग्राफोरनि थाखाय बयनिसिमबो थेंक इउ। थाबैनो लोगो मोनफिनगोन गोदान मोनसे भिडिअआवहाय। बाय बाय।